खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 18 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावनाय जाबाय। स' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। थारैनो फैबाय थानाय बिसायख'थिफोराव बबे मोनसे राजखान्थि दोलोआ जोबथा मिनिगोन एबा देरहामारगोन बेखौ गुबुन गुबुन सुबुंफोरा मिथिथ'वाब्लाबो नाथायबा आथिखालाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय गावबागाव दोलो आफादफोरखौ नागारनानै बायदि हान्जाफोराव जयनिं जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबागाव राजखान्थि आफादाव जयनिं हाबाफारिखौ लानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारिनिफ्राय गासै सा 7 गोख्रों BPFनि मावथि बिथांमोनहा UPPL दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारिखौ गुबैयै आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एबा UPPLनि दैदेनगिरि बिथांनि न'आवनो थांनानै जयनिं जाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिबावनाय बायदिब्ला बेबायदिनो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जागासिनो दं होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि जांगिला औवारि बिथाङा I Love BPF होननाय मोनसे फेसबुकखौ क'क्राझार पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि जांगिला औवारि बिथांखौ I Love BPF होननाय मोनसे हान्जाया दाखालि थांनाय 13 अक्ट'बर खालि मोनसे गाज्रि सोदोबफोरजों खौरां बिजोंनि गेजेरजों नंखायै फोसावनाय जादोंमोन। लोगोसे मैयाबो आरोबाव बिथां जांगिला औवारिखौ कमार्स कलेज क'क्राझाराव जानाय फरायसा खौसेथि आफादनि मोनसे बिसायख'थियाव बाहागो लानानै फरायसाफोरनो फैसा रानदों, माबा माबि खालामदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा फोसावनानै होनाय जादोंमोन। जायखौ लानानै बिथां जांगिला औवारिया मैया नंखाय फोसावनायनि दायाव I Love BPF होननाय मोनसे फेसबुक पेजखौ क'क्राझार पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय होनना बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला इयुनाव जुदि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ नागाराब्ला बिनि सायाव आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेननि राहा लानाय जाबावगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। आसामनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। आसाम हादोरा आथिखालाव ग्रुप D हान्जानि गेलेनायाव फाइनालसिम सौहैनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 आरो 24 मायथाइनि सन्टोष ट्रफीनि बादायलायनाया मोनसे ग्रुप D हान्जा क'क्राझारावबो सोलिबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे ग्रुप D हान्जायाव जेरै बिहार, रेलवे, चन्डीगढ़, राजस्थान, हिमाचल प्रदेश आरो आसाम रायजोखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि आसाम रायजोआ गुबुन गुबुन हान्जाफोरजों गेलेनानै दिनैसिम ग्रुप D नि बादायलायनायाव फाइनालसिम सौहैनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो आसाम हादोरा मैयासिमहालागै खेबबा खेलाखौ गुबुन गुबुन हान्जाफोरजों गेलेखांबाय होनना मिथिदों। थारैनो आसामा गिबियाव बिहारजों 5-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहायो। बेनि उनाव रेलवेसनि हेंथायै 1-0 फारागथियाव देरहायो आरो बेनि उनाव चन्डीगढ़नि हेंथायै 2-0 फारागथियाव, राजस्थाननि हेंथायै 5-0 फारागथियाव आरो मैया 5थि खेलाखौ हिमाचल प्रदेशनि हेंथायै 7-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हानानै दायो ग्रुप D नि बादायलायनायाव फाइनालसिम सौहैनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि जोबथा खेलाखौ आसामनि रायजोआ हिमाचल प्रदेशनि हेंथायै गेलेनानै मिलन बसुमतारीया 2 गल, जयदेब गगैया 1 गल, दिपु मार्डिया 2 गल, अर्जुन बिथाङा 2 गल सोनानै गोरलैयैनो हिमाचल प्रदेशखौ फेजेननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। BPFआव भट होग्रा BPFनि कार्ड गैजायै मानसिफोरानो BPFआव हाबदों। सानफ्रामबो जौ जुवाजों गबनानै थाग्रा मानसिफोरानो BPFआव हाबदों। बेफोरनिफ्राय जेबो लस गैया। BPFआ गालांदों
3 कौटिनिबो बारा दाहार बेखौ जोङो रायजो राजाफोरनो होलांनो गोसो गैया। नंगौ, बेबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि BPFआ आथिखालाव BTCआव गासै 3,000 कौटिनिबो बारा दाहार गालांदों, जायखौ जोङो रायजो राजाफोरनि थाखाय इयुनाव गालांनो गोसो गैया होननानै बुंथिदों। लोगोसे खौरांगिरिफोरा बिथांनियाव सोंनाय बायदिब्ला मैया BPFआव जयनिं जानाय मानसिफोरा गासिबो BPFनिनो मानसिखा। सिगाङाव बिसोरो BPFनोनो भट होखायोमोन, नाथाय बिसोरहा BPFनि कार्ड गैयामोन, जायनि थाखाय बिथांमोनहा फिन BPFआव जयनिं जाफिनदों होनना बुंथिदों। लोगोसे माखासेफोरा सानफ्रामबो जौ जुवाजों गबबनानै थाग्रा बिथांमोनहानो BPFआव हाबदों। बेबायदिनि थाखाय समाजा जेबो मुलाम्फा जाया एबा खहा जाया होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 20 अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफाद आसामनि रायजो बेंगिरि बिथांजों मोनसे सावरायलायनाय जागोन। सावरायलायनायाव मोजां फिथाइ थायाब्ला थारैनो सोमावसारनायखौ सुबुंनि सोमावसारनाय खालामनानै अखानायैनिफ्रायनो गोख्रोंसिन खालामनाय जागोन होनना बुंथिनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आथिखालाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम राजु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौखौ नोजोर बोनानै मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ मिथिनो मोन्दों। बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा प्रफेसार लाइस्राम राजु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौनि थांखिजों गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै जोबनो गैयै सोमावसारनायखौ नुबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालि बावैसो सोमावसारनायनि समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि रायजो बेंगिरि बिथांनि बिथोन बायदियै आसामनि BTRनि मानगोनां प्रमद बर' लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायज्लायनानै मोनसे लाइजाम गभर्नरनिसिम दैथायहरनाय जादोंमोन। जाय लाइजामनि गेजेरजों आसामनि गभर्नर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे जाथायनि सायाव फैगौ 20 अक्ट'बराव सावरायनो थि खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानो गोनां नाक भिजिटनि थाखाय सोमावसारनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। नंगौ, नाथायबा बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला नाक भिजिटआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिसिम जेबो खौरां हरालाफानो फैनाय जायासै एबा भिजिट खालामनाय जायासै, जायखौ लानानै प्रफेसार लाइस्राम राजु सिंहआनो स्रोदै नाकनो खौरां हरखोमानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैहोआखै नामा होननानै गोबांनि गेजेराव सोंथिफोर सिखांदों होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिदों। थारैनो बेबायदि गासै बाथ्राखौ बुंथिनायनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों दि फैगौ 20 अक्ट'बराव जुदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसामनि गभर्नर बिथांजों सावरायलायनानै जेबो मोजां फिथाइ थायाब्ला अखानायैनिफ्रायनो सुबुंनि सोमावसारनाया गोख्रोंसिन जागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों।